हेल' लोगोफोर नै आङो दिनै ब्रेकफास्टनिफ्रायनो सुरु खालामबाय आरोना। जोंहा दिनै ब्रेकफास्टआव आलु परथा बानायनो नागिरदों। नै आलुखौ रुनानै बाथोन खालामनानै लाखांबाय आङो। आरामनो एवनानै लाखांबाय, बेयाव सामब्राम बानलु हाइजें सामब्राम गुफुर होनानै बाथोन एवनानै लाबाय। ओमफ्राय नै थावा जानबाय आङो, ओमफ्राय आटाखौबो नानानै लाखांबाय आङो आरामनो। ओमफ्राय नानोसै आरोना बानायनानै लानोसै लोगोफोर। आङो ब्रेकफास्टखौ मोनसे हरजेनबाय लोगोफोर थावायाव। फार्स्ट थावा दुंद्रायबाथाय बिदिनो जायो, थाब खामनो नागिरो। घि एसे होनानै एवबाय लोगोफोर आङो। घि होआबा एसे गोरानद्रायबो जायो। घि एसे हो माबानानै जाबाय बियो। नैबे मोनसेखौ हरबावनोसै घि एसे होनानै। घियाबो जोब्बाय नै। घियाबो बानायना लाग्रोजोबनोसै आङो लोगोफोर नै बानायखांबाय, जानोसैलाय। जाखांजोब्बायानो नै 6टा बारदे। मैयानि थास' आथिं खानाया सायना दोनबाय बिबैया, भाजा जानोसै आरोना। मैया बेलासियाव खादोंमोन ना, बेखौ नै बिबैया फुंनिफ्राय सायनानै रेडि खालामबाय। दा जारि आरो जोगोलावरि होनानै भाजा एवनोसै बेखौ सानसुनि। ब्रेकफास्ट जाखांबाथाय दसे थानानै सानसुनि संनाय रेडि खालामसैनो। गैला खामबाय खोमा बेबो, गैला नै अबस्था मावजि जाबाय भिडिअ बानायनानै। आंनि फागो बियो। हायदै जानोसै ब्रेकफास्ट। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय, गुड मर्निं। दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दङ आरोना लोगोफोर। खुफि लाबाय दा, पेन्सिल बक्स लाबाय दा लोगोफोर। ब्रेकफास्ट खालामखांबाय, ओमफ्राय नै फिसालाफोरना टिउसन आरोना। दिनैथ' स्कुल बन्द', जन्माष्टमिनि। दिनै कृष्ण जन्म जानाय जन्माष्टमि आरोना, बेनि स्कुल बन्द'। ओमफ्राय टिउसन दङ 9टानिफ्राय थांसै जोङो, थांथारबाय नै। आङो उन्दैखौ गारिजों दोनहैनोसै, ओमफ्राय गिदिरनाबो टिउसन दं नालाय, बेना जागाया आलदासिंसो, स्कुलसिंसो नालाय, बे साइकेलजों थांथोंसै बिदाखौ साइकेलजों थिनहरनोसै। ओमफ्राय आङो उन्दैखौ दोननानै फैनोसै आरोना लोगोफोर टिउसनाव। परिखाबो जागासिनो, 23निफ्रायनो परिखा सुरु जाबाय आरोना जोंना। हाबियालिनि माइनर साबजेक्टफ्रा जाग्रोजोब्बाय। ओमफ्राय गाबोन दङ जिके। दाख्लै थांना फैनोसै लोगोफोर, दोनना फैनोसै आङो। लोगोफोर नै आङो सानसुनि मैगंखौ रेडि खालामनानै लाबाय। थास' आथिं भाजा एवनोसै, जारि जोगोलावरि बेयावनो सायनानै सुनानै मिक्स खालामखाबाय। ओमफ्राय नैबे मुला भाजा आरोना, मैया मोनासियाव लाबोनायमोन मुलाया, ओमफ्राय बेखौ सायनानै सुनानै लाबाय आङो। ओमफ्राय नै ओरैजायहाय साराय जानबाय आङो, थास' आथिंखौ एवग्रोनोसै आरोना। नै दै गुदुं फुदुंदों आङो थास' आथिङाव होनो एसे। ओमफ्राय नैयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनानै लाबाय आङो। ओमफ्राय एवनोसै, नै सामब्राम होनोसै। सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होनोसै आङो, बानलु सामब्राम गुफुर हाइजें।
खनसे लोगोफोर आं नै जेबो गैया आरोना लोगोफोर दिनै मिरामिस थास' आथिं भाजा ओमफ्राय मुला भाजा संसै ओमफ्राय गथ'फोरनो दालि एसे मानसि संसै आरोना लोगोफोर दालि एसेनो माने थास' आथिंखौ बिसोरो जागोन ना जाया थिग गैया जाबाबो जासाबसो ओंखायनो दालि एसे संसै ओमफ्राय फुदुंजोबलायबाय साराया नै थाव होनानै दुंबाय मुला भाजा नैथिं थास' आथिं हरनोसैबो आङो लोगोफोरनो आंना मुलाया मोनबायानो आरोना नै जाबायानो जाबाय बिनिफ्राय मोनब्रेबाथाय आरो खामानि गैला आरोना मोनब्रेबाथाय भिटामिना खारग'जोबो जाबाय ओमफ्राय नै थास' आथिङा मोनथ'वाखै आङो माबा एसे दै सारस्रोदों आरोना आरो दै एसे सारस्रोनानै बिदिनो एवबाय थानोसै आङो भाजासो नालाय गोरान ओमफ्राय दै होद्रायाबाबो मोननाय बायदि मोना आङो दा एसे दै सारस्रो एवबाय थानोसै आरोना लोगोफोर दालिखौ सुनानै लाबाय लोगोफोर आङो ओमफ्राय नै बेयाव सामब्राम बानलु हाइजें सामब्राम गुफुर हाखाबाय आङो देयासै आङो बेखौ थाव सेरखानानै संसै आरोना डाइरेक्ट कुकाराव आङो समबाद होलायला आरोना दाहाय ओमफ्राय बेयाव नै कुकार जानबाय आङो थाव होबाय नै थावा दुंनो एसे नांबावगौ ओमफ्राय थास' आथिङाबो नै आंनिया मोनहां आरोना लोगोफोर मोनसेयानो संख्रि साखि नायनांसिगोन मोजां रुइबाय आङो दै सारै एवबाय ना गेब्लेलायनोसैसो बरिया जाखाबाय लोगोफोर संख्रि एसे साखिनायनां मानगोनसो ना मागोनसो बानलुआ माबोरै जाखो माननांगौबाथाय सेस संख्रियाबो नांखाबाय लोगोफोर खोमोनसै आङो मानगोन ना मागोनथाय ओरै दालि समबार होनानै दै होखांबाथाय ओरैजाय ओंखाम जानोसै ओंखामबो उखैबाय 12ता जाबाय आरोना लोगोफोर नै मोनखांजोब्बाय आरोना लोगोफोर जानो खुरबायबो ओंखाम खुरनानै लाबाय मोनखांग्रा उखैथारबाय नेस्लाबनो हाला मोनजोब्बाय आरोना थास' आथिं भाजाया मुला दालि जानोसै नै जाबाय गथ'फ्राबो दे मोजांल' होनानै जादो सना दे नोंहालाय मा मबाइल नायबाय थायोब्रा जानोसै लोगोफोर अब्ला लोगोफोर नै रेडि जाजोब्बाय नै बानलु बोरदोन लाबोदोंमोन आं मैया बेलासियाव बानलु बोरदोनजोंसो जानोसै थास' आथिं मानिनि नोंसोर रोजोब बाबानोबो नांगौ ना गेरेम को भी चाहिए हाँ औ जादे बानलु माबा ज्रोम मोननायनि पियास नांगौ रोजोबनो बाबानो
थास' आथिं मिरामिसबाबो बिदि ओंख्रिबाबो गोथाव जानो हायो आरोना लोगोफोर थास' आथिं थाबाथाय। मुला भाजा दिनैसो फार्स्ट। गोथावथार मुलायाबो गोदै दं आरोना लकेल मानसि फानफैनाय आरोना न'आवनो फोनायनो बर' मानसि ओंखायनो लाना फैदों आङो गोथावबो गोदै। बानलु गोदान लोगोफोर अब्ला जोङो जाबाय थानोसै आरोना भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय।